sini kasus sama jono phaina dini oro phaina jono kabri sakhaiban bagai te sini tibra hasten je khazani takte buk song jono je tabuk sini median thuti jono hatanai ro nongno beleke hamsongya pharo sini DSF ni phukhatte जों साइमानो थानाय सालो जों DSF टाउन कमिटि निमिने जों सागेट हाउसआव जों जे कायसा मुभमेन्ट खायमानि सिनि रोमान स्ट्रीट बाय जों कम्परना सानि अ जागाव जों 10 जन सिमि जों जेंखा मुभमेन्ट खायना बागै जों पिसफुली मुभमेन्ट खायतमानि पिसफुली सिनि पिसफुली मुभमेन्ट न जोनो अर ता खायदि नर पाहा सिदि नर ते अर मातंग हेना जोनो बरक अरन जे पुलिस पासन तंनाय रक जोनो बादारनान जेंखा जोनो अर ता खायदि हेनै हायबानो जों साका जों पिसफुली केनो सिनि मुभमेन्ट खायतंग जों सिनियाव प्लेकार्ड दङ सिनि फ्लेग दङ इभेन फ्लेग अ स्टिक फन करै वार एबा खा लाथ्रा कुन फन करै सो दैट जों जस्ट बासाव इचिन स्लोगान तंनाय ते जों सिन लुकुरंग जों अबन तिने अवेयरनेस खायनाय अ जाव तंग जाखा स्रापसा दङ ने बरनि बिहेवियर स्रापखा बर समा फायना दागा सबा खायबेगा इभेन सिनि जे बुरि आदम र तंनाय बंयाव बाहायनो परम बाहायनो परम दागा सबा खायका ते तरक बर सनो बाउन खायका जोङो जे लामानि गथ'फोरना बागै अन बागै जों अ जागानो जों लामावा आसुखा बरक जोनो अबन यागल खरसा खाय रम रबैना बरक खिताना जाखा बरक दागा सबाय तंलिया बरक रम रबैना दागा सबाय खायने लामानि फातर खिताना नायखा जों अबन चलैना हान हाय जों मंना रिक्वेस्ट खायदिखा जों पिसफुली खायदों सर प्लिज सोना एलाउ खायदि सिनि राइट्स दं सिनि कायसा सिनि मानथेने तेने जों सानानि सिनि राइट्स दं एज अ त्रिपुरानि बुसांने सानाव सय लोंना जों कायसा राइट्स दं जोंनि मानथेने जों सानानि तै जों अर केनो फानो जों हामिया सानाव थांया तै जों केनो फानो जा जों केबन एगेन्स्ट कब साइदिङा जोंनि मानथाय स्टेट गभर्नमेन्ट थानि स्टेट गभर्नमेन्ट जोंनि मानथेने मारनाय जों साइमानो मानिकसा ब कयेकदिन सिगां न बिसा सिगां साल सिगां न ब जों कायसा फिरो मुरमान दंगो जेरु कबरनो बागै जों जे रोमान स्क्रिप्ट सानफायना जोंनि भाषा संगुरो बबनो अमाना खयो एबा खे बसावो माल्टिपल लैंग्वेज बै कबरनि स्क्रिप्ट अबर इमाया अब बेंगली स्क्रिप्ट बाय नङा हिंसन बसनो फिरमान दं जों गा सानाम जों तिब्रा सरक जों तम बाय सिनाय जों तम बाय फरायनाय अम संनो डिसाइड खायनाय आरो नों सानाय सबहि आंनि साना सोनाम जों राइट्स दं आं तम सानाय अमानि राइट अमानि चॉइस आं तम गाननाय आं तम सानाय अमानि राइट नोंआ जा फाइ साफायनाय अबंके बेलायखनो खादमानि क जों दाउ तिब्रा हाव तंबै जों तिब्रा सर वान सनांगौ चिन बिसों डॉक्टर दङ इंजिनियर दङ आईएएस एमएलए एमडीसी मिनिस्टार दङ हायबानो जों दाउ सुजरा चिन लैंग्वेज नि बागै जों रोमान स्क्रिप्ट जों इमप्लिमेंट खायनायाखौ अमनो जों सानाम सं दा गोबां बर' साइमानो कायसा स्क्रिप्ट कायसा लैंग्वेज नि बागै दुइटा स्क्रिप्ट माया जों टीएसआर खाखायो कायसा लैंग्वेज नि कायसा स्क्रिप्ट नुना नाव ता इंगाके जे जुदि सीबीएसई आईसीएसई ते टीबीएसई जुदि रोमान स्क्रिप्ट बायनो जुदि लैंग्वेज अब क्वेश्चन पेपर खायना खाके अब बेलेके हामुता मके कायसा टीचर बस तो रोमान स्क्रिप्ट बाय फुंके जाओ कायसा टीचर बायका ब रोमान स्क्रिप्ट ते बेंगली स्क्रिप्ट बाय क्लास का हमके क्लास आरो मानाय अब के आं खाखरायो अब के बेलेके तुकनाय होनैने सिन बै इजिं नाय जुदि रोमान स्क्रिप्ट बायनो जों कायसा नो सिनि रोमान स्क्रिप्ट बाय जुदि कबरना इमप्लिमेंट खायमा खांका जुदि बरं आयो बंनि बेंगली स्क्रिप्ट बासिन बसनि बिसिन जुदि कायसा खरसा खरन साजाय दंखे जों अपनो माने हायपानो जों अर सानाम सं ते हासिन जतल करना अमना मुते खायराम सं जे पवित्र सरकार भाषा कमिशन खाफ्रा बजे रिपोर्ट रमानि अ रिपोर्ट जों नुबो जे गोबां कुक्ति भाषा बसं गरंनो रोमान स्क्रिप्ट नन चाजागो रोमान स्क्रिप्ट फेवर जों कक्साव जों सिनाव माथेरा नांगौ जों अर साइमाखा जों पिसफुल मुभमेन्ट खायदोंफ्रा सिनि जे सेंट्रल कमिटिना आदम सिनि असिपा अमलसं ब जस्ट ब खायली हाने बखर मिहिम जागे सादों तंग जागे ब साइड केसा बाज दंगानि बनो मोजां जायगा ngene गारि दाना बागै फोर्सफुली बनो दाका रुइना दाका सबा खायने बनो माहाय साइडो पांचु बर साइडत लांगने गुसिना बागैसि बनो साइड न बेकरां किसिसा फ्रैक्चर खा जों बनो फैला जों साइमे आतमखा हनैया ब आसुगि दखा किसा साजाव हनै फिया सुना जेफ्रा अरेस्ट खायने एडिनो गर तलां थाका बर एडिनो तलां थाब्र हायनो बर असिनि असितनो बर कुनो मेडिकल एबा के एम्बुलेंस तलांया जस्ट नॉर्मल वे तलांगिना बर माराव ग्राउंड खिलाय तनियो अमन यागल जों बार जों अरनि पुलिस प्रशासन जों रिक्वेस्ट खायगा जे एटलिस्ट बनो मेडिकल ट्रीटमेंट होदि बरताखा बथि बाथ्रा दङ अ सादों कुमा बक्लाइजा हने सामन यागल सुपर बार रिक्वेस्ट खायमन यागल बर कायसा सुना गारि रेखा अबन फरसं आइजेम पुलिस लांखा आइजेम तलामन यागल बर सावो अरनि जे मेडिकल इंचार्ज रक अर तनिमेसन बनो जों जीबीओसी रेखा मा खायनाय अने जों बनो जीबीओ लांखा बनि सीटी स्कैन रक एबा का बनि जे गुबुन जे एक्सरे सोनोग्राफी खायजाखा किडनी बागै सीटी स्कैन खायजाखा
एक्सरे रक तंखा और जों साइमा खासे बहुत क्रिटिकल जाग बेलाखे अबनिया गलो बना और हर बरक एडमिनार खा बताव एग्जामिनार दं डॉक्टर नि मेडिकल स्टाफ नि एग्जामिनार दंगो बजे आसिक के जे खाइजना नामानि आनि कक मदेखे ब जस्ट पीसफुली जस्ट साइड केसबा तमानि बनो सतेन प्लान थाङिने बहगो पांच रुइने बिसिम पांच रुइ बनो हाइके आसिक दुख माने कक तमानिया सिं कन्स्टिट्यूशनल न फॉलो खाइनो जों ल'फुली जों पीसफुली डिमांड खाइ तंग जागा बाहायके जों आसिक हाइके बुना तंगा ना सिन गोबां मा दं हाइन तेब गोमा बुजाखा एबा का बरके आसिक सीरियस सक्लाइलिया एबा कासुक साक दुखमालि हाइबानो सिन असित पावर मसम ब बेलाइके साक इंजर दं जा अबनिया गलो जों साइमा खासिनि जे पुलिस ऑपरेशन फासिं जों बनो सुनका सार मन ताक सीटी स्कैन खाइनांनाय बनि बेलाइके रां नांगौ बनि रां करियागो तम खाइनाय कारण जुनो बाहायना जागा बरक डिटेंशन कैंप रोमिंग एरेस्ट खाइ तंजाक जों अखरमाया जागानि इंगे बरक बिसिम बक्स सालायका बरक साकाजे जों ठीक आसे जों बनो मेडिकेल बागै जों रां इसिसा सुबा मंगरनाय एबा कम्पेनसेशन इसिसा रां देनाय होनाय और जों जागा बं गाफिलति बरक जों किसुबा हेल्प खाइलिया बरक कुनु मते के सरे रबनो थाङैने और रां कालेक्ट खाइने बनो सीटी स्कैन दं जे नांगमान टेस्ट रक बनो कमप्लीट खाइ खारि काबु खाजा ताबो चिनि सामु चिनि कबं मुंतानाय दफानि चिनि लुकुरं थानि जों टीएसएफ किरि दंला केबन लासि दंला सुनो हाइके बुफानो तफानो जों पाइथानि लामा दं साकसन रोमान्स टिम बाय खरांथि हानाय जों केबन किरि दंला चिनो मुभमेन्ट जस्ट चेंद्रसिको जों फाइनान्शियल तेबो क्राका खाइनाय नांके जों तेबो हांगार स्ट्राइक खाइबानो जों जाया नङा फाना सिन रोमान्स किनो जों टीएसएफ सिन टिपार सफर मगै ति फाइनाय अन मगै जों चिनि हास्तेनि जतो ताखते बुखते रुंस्रिं तनाय रंगा चिन चबावो फाइने गाल फाइना बय एबा जों जॉइन खाइना बय जों गबावो अच्छा गसुं कासे दंनाय जे मिया बुजाकमनि फोर्सफुली बुजाकमनि हनि जे 5 रो मनि 5 पांच आमने मेडिकल रिपोर्ट ताम सै डॉक्टर मेडिकल रिपोर्ट का सावो ताबसु जराखि दिसा थिंग न तखन नॉर्मल हाइबानो बरो जों एग्जामिनेशन मा तनाय तमला हम हाइ केस रगम के पुलिया सियांगि मानो फिया ओलो हमके अपने रिपोर्ट हामियाके नुजाक मानि दं माने फर्स्टली डॉक्टर तामो ब्रीब्रखा जे फर्स्टली 5 रोजा गमनि फर्स्ट डॉक्टर बी ब्रिमान काका बनो जे एक्सरे बा जे तमनि टेस्ट खामनिया गलो बनो या रति सेनका बया तिसेन दखा इभेन ब खांखु कक सेन दखा माने डॉक्टर सार साका मु 5 रोजाक मनि न हुनै yes they agree means जों बनो बर्त साइमिया they were not there so जों साका बतम खाइ सुका के जों मेडिकल स्टाफ साका बर 5 जामान छै and I think they also agree that because सिलोगि और जे डॉक्टर तो जे मेडिकल स्टाफ बर हाइ लुखा बनो सनो so that is why बर बनो एडमिट उदारो खा आं खा खाइ हाइ के सीरियस ने बनो एडमिट दारो बला खा हाइके माने आम हाइके 5 नानि कुनो फोर्स नि कुनो राइट्स त no जों तो अजाव कुनो वायलेंस खजा करि जों जदि स्टूडेंट जों कुनो पॉलिटिकल पार्टी ने बिया जों जस्ट इंडिपेंडेंट स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन जों पीसफुल और बासेने जों प्ले कार्टिने मूवमेंट खाइ दंबा इवेंट दो सिन थागो चिनियाव तो कुनो स्टिक गइला थारो करे जों और बंग अगेंस्ट कुनो याक्ति सने बाखा कुनो बंग कुदुंग करे we are just where stand some are sitting there because our जों कुनो वायलेशन खाइमान करि जाबा पीसफुली खाइ दंबा जाबा बरस हाइला याक्ति सन पक दंमनि आं थाखाय खरबसु बुजाखा सिनि बिसिं जों 5 जन दागा सभा खाइजाखा फियावनि बिसिं बंग के बेलाय खेक सादुक मा बनो बुजाखा माने खरबसने एन्जॉय तुमको